थांनाय 13 फेब्रुआरियाव जालांनाय जाथाय कक्राझार एनआरएल पेट्रल पाम्पआव जानाय लुट खालामनाय जाथायखौ लानानै कक्राझार पुलिस बिफाना बे लुटजों लोब्बा थानाय गासै 7 सुबुंखौ हमनो हादों। मिथिहोनाय जायोदि दासिमाव आरोबाव सासे सिखावखौ पुलिसआ नागिरगासिनो दं। लोगोसे बिथांमोननिफ्राय 7.65 mm नि पिस्तल मोननै, मेगाजिन, गंसे पालसार बाइक, जिन्स पेन्ट, मोनसे जेकेट आरो 19,000 रां बोखांनो हायो। बिथांमोनखौ एक्स-एनडिएफबि आरो एएनएलए नि सुबुंफोर होननानै मिथिनो मोननाय जादों। नाइजेरियानि लागोसआव गंसे पेसेन्जार बासआ खारबोबाय थानाय ट्रेनजों सौग्रावो। जाथायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सौग्रावनाय बासआ रेल ट्रेकनि ट्राफिक सिगनेलखौ नेवसिनानै थांनायाव बे जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव गासै 6 सुबुङा गावसिनि जिउखौ खोमानांगौ जायो। लोगोसे 84 सुबुंफोरा जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। पान्जाबनि गुरदासपुराव 10 मार्च खालाराव बिएसएफआ गंसे ड्रन गावख्लायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे ड्रनआ पाकिस्ताननिफ्राय बिरहोहरनायमोन। ड्रनजों लोगोसे एके सिरिजनि राइफल, लोगोसे मोननै मेगजिन आरो 40 राउन्ड सोलिहोनो हानाय सिलाइगुलि आबाद फोथारनिफ्राय मोननो हादों होननानै फोरमायदों। कर्नाटकआव H3N2 भाइरासजों गाग्लोबजाना सासे सुबुंनि जिउ खहा। कर्नाटकनि हासान जिल्लानि 82 बोसोर बैसोनि हिरे गौड़ाया H3N2 भाइरासजों गाग्लोबजाना जिउ गोमायो। लोगोसे 8 सुबुंनाव H1N1 भाइरास मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय दाननिफ्राय लानानै कर्नाटकआव गुजुनायजों लोमजानाय बेरामा बांदों। बे बेरामाव बांसिन H3N2 आरो H1N1 बायदि भाइरास मोननो हादों। बे भाइरासखौ हंकं फ्लु होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सिगांनि BACनि EM दावराव डेक्रेटनि नाजाथाबनायनि गेजेरजों सरनिया सुबुंफोरनि ट्राइबेल सार्टिफिकेटआ दानजासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेयो थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नीट आन्डारग्रेजुएट 2023 नि रेजिस्ट्रेशनआ जागायजेनबाय। बे आनजादा मेनि 7 खालाराव जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिहोनाय जायोदि नीट आन्डारग्रेजुएट 2023 नि रेजिस्ट्रेशनआ एप्रिलनि 6 खालारसिम थागोन। इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ बिहारनि डिपुटि चिफ मिनिस्टार तेजस्वी यादव आरो बिथांनि बिनानाव रहिणी आचार्यनि न'आव गाग्लोबदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गाज्रि राहायै रां लाखोमानाय बायदि हाबाफारियाव लोब्बा थानायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनि जाहोनावनो इडिआ बे एक्सनखौ लानाय जादों। आसामनि बोसोरारि आय जथुम्माया दिनैनिफ्राय दिसपुराव जागायजेनो। बे हाबाफारिखौ नोजोर होनानै आसामनि गोदानै सायख'जानाय गभर्नर श्री गुलाबचन्द काटारिया आसामनि मन्थ्रिफोरनि सिगाङाव आसामनि जौगाथायखौ लानानै खामानि मावनांगौ होननानै हांख्रायदों। NF रेलवेआ सप्तायाव खेबथाम तिनिसुकियानिफ्राय धुब्रीसिम स्पेशियेल ट्रेन हगारगोन होननानै फोसावदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला ट्रेन नम्बर 05922 आ 19 मार्चनिफ्राय लानानै आगस्तनि 17 खालारसिम निउ तिनिसुकियानिफ्राय बेलासिनि 2:30 रिंगायाव हगारनानै अखानायै फुंनि 4:30 रिंगायाव धुब्री मोनहैगोन होननानै फोरमायदों। लोगोसे 20 मार्चनिफ्राय 18 आगस्त खालारसिम धुब्रीनिफ्राय निउ तिनिसुकियासिम ट्रेन नम्बर 05921 आ फुंनि 5 रिंगायाव हगारना बेलासिनि 7:45 रिंगायाव मोनहैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे ट्रेनआ डिब्रुगड़, धेमाजि, लखिमपुर, उदालगुरि, रङिया, बरपेटा रड, फकिराग्राम जानानै खारगोन होननानै मिथिहोनाय जायो। धेमाजिनि सिङाव थानाय नगारखेकिया गामिनि सासे HSLC आनजादाव नुजानाय लाइमोना गावखौ बुथारनानै लादों। लाइमोननि मुंखौ बिराजदुत्ता होननानै मिथिनो मोनदों। लाइमोननि गावखौ बुथारना लानायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, जायखौ नायबिजिरगिरिफ्रा नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझारनि लैहोर लैहोर गयारिया मोनसे भिडिअनि गेजेरजों बर' हारिखौ खौसे जानो खावलायदों। बिथाङा सिगांनि 17 बोसोरनि हाग्रामानि सरकारखौ दानि सोलिबाय थानाय 2 बोसोरनि सरकारजों रुजुना बायदि बायदि बाथ्रा बुंदों। बिथाङा BTCनि इयारलि बाजेटखौ 750 कौटि होननानै फोरमायो। बेखौ नोजोर होनानै बिथाङा गभर्नमेन्ट स्किमजों मोननाय न'फोराव BTCनि थिकादारफोरा केलेंकारि खालामो होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे थिकादारफोरा गभनिफ्राय मोननाय न'आव 10,000 रां बख'ना लायो होननानैबो फोरमायदों। आरोबाव बिथाङा दाखालिसो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जानानै थांनाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि बागैबो बाथ्रा बुंदों। गियाननि फोरबो बायदि हाबाफारि लानायाव बिथाङा सापर्ट खालामो होननानै फोरमायदों। नाथाय सानब्रैनि हाबाफारि लाना खुंनायाव जानाय रां खरसानि बारैबो बिथाङा बुंदों। बिथांनि बुंनाय बायदिब्ला बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव
37 to 42 कौटि रां खरसा जादों। बे रां खरसा जानायाव बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इनफ्रास्ट्राक्चारखौ लानानै बाथ्रा बुंदों। बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्ट्रीट लाइट्सनि बारै फोरमायदों दि दिनै BTR सरकारा गंसे हाबाफारि खुंनायाव कौटि कौटि रां बाहायनो हायोब्ला केम्पासनि सिङाव मानो पार्मानेन्ट स्ट्रीट लाइट्स लगायनो हाया होननानै बिथाङा फोरमायदों। आसामनि सिङाव थानाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय सासे गथ'नि नंखाय चिकित्सानि खौरां मोनदों। मिथिनो मोनदों दि देरगावनि मिसामारि जायगानि सासे 9 बोसोर बैसोनि लाइमोन कल्पज्योति दास मुंनि गथ'नि गाज्रि आगदा आथिंखौ चिकित्सा खालामनो थाखाय थांदोंमोन। नाथाय अर्थ'पेडिक डिपार्टमेन्टनि डक्टरा आगदा आथिंनि जायगा बिनि आगसि आथिंखौसो चिकित्सा खालामनानै हरो। उनाव नखरनि मानसिया दाबि खालामनायाव बे एखे डक्टरानो आगदा आथिंखौ चिकित्सा खालामना होफिनो। मिथिनो मोनदों दि आसामनि नहिरानि बरदिया चापरि जायगायाव गंसे आर्मी हेलिकप्टारा टेकनिकेल मालफंक्शन जानायनि जाहोनाव ब्रह्मपुत्र दैमा सेराव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जायो। जाथायखौ नायबिजिरनो आरो जेंनाखौ समाधान खालामनो थाखाय उनाव आफादनि सुबुंफोरा फैयो। जाथायाव रावहाबो जेबो हानि जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि जारागुरियाव 25 हेक्टर खैरो बागानाव अर खामलावदों। मिथिनो मोनदों दि गसाइगाव थिलिपारा अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो नाजादोंमोन नाथाय हानाय जायाखै। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय सन्देह खालामदों दि सोरबा दुथां सुबुंनि बिरे सिग्रेट सावनायाव गोरान हाग्रायाव अरा जोंब्लावलांदों होननानै।